खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोना बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि तामुलपुराव सन्देह गोनां मर्टार बम्ब बेफ्रुनायाव सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा जायो आरो सानै सुबुंफोरा जोखोम जायो। तामुलपुर जिल्लायाव थानाय बगाजुलि धलपारा गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो, जेराव मोनसे सन्देह गोनां मर्टार बेफ्रुनायनि जाहोनाव थांनाय शुक्रबारखालि सासे 13 बोसोर बैसोनि हौवासाया जिउ गोमायो आरो गुबुन सानैया जोखोम जायो। जायगानि रिपर्टफोरनि बायदिब्ला सानै हौवासाया गेलेबाय थानाय समाव मोनसे फिसा दैसानि साखाथियाव मोनसे सिनाय मोनै बेसाद मोनदोंमोन। बेखौ रैखाथि गोनां साननानै बिसोरो बेखौ न'आव लाबोदोंमोन। दुखु गोनां दि बेसादा बिसोरनि थाग्रा खुलिनि सिङाव बेरफ्रुदोंमोन, जायनि फिथाय महरै सासे हौवासा थैदोंमोन आरो गुबुनफोरा जोखोम जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुंखौ 13 बोसोर बैसोनि इमा बर' होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों आरो जाथाय जायगायाव थैबाय होनना फोसावनाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव 10 बोसोर बैसोनि महित बसुमतारी, जाय इमाजों दंमोन, आरो 35 बोसोर बैसोनि निजोम रामसियारि, जाय सासे बैसोगोरा आइजो जायखौ बाहागि होनना साननाय जादोंमोन। सानैबो खाथिनि देहा फाहामसालियाव जोथोन लागासिनो आरो दिदोम थासारियाव दं होनना खौराङाव मोननाय जादों। गोसा बेरफ्रुनायखौ खोनानायनि उनाव गामिनि सुबुंफोरा गोख्रै पुलिसनो खौरां हरो। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो मोनसे पुलिसनि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो ओनसोलखौ रैखाथि होयो। बेनि थि आखुथायफोर आरो फुंखाखौ थि खालामनो थाखाय मोनसे बम होबथाग्रा इउनिटआ बेरफ्रुग्रा आइजेंनि आद्रा थालांनायफोरखौ नायबिजिरगोन होनना साननाय जादों। बबेखानि बेखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। गिबि रिपर्टफोरा इंगित होयो दि बेरफ्रुग्राया मोनसे गोजाम मर्टार सेल जानो हागौ, जाय जानो हागौ सिगांनि उदखारि हाबा एबा रौनिया अपारेसनफोरनिफ्राय थालांदोंमोन। जिल्ला खुंथायआ मोजाङै नायबिजिरनो समायखिरा लादों। फरेनसिक रोंग'साफोरा बेखौ थि खालामनो थाखाय फोरमानखौबो बिजिरगोन दि बेरफ्रुग्राया थाग्रा ओनसोलाव माबोरै फैदोंमोन। बिबानगिरिफोरा थागिरिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों आरो जायखिजाया सन्देह गोनां मुवाफोरखौ थाबैनो पुलिसनो रिपर्ट खालामनो खावलायदों। बे जाथाया ओनसोलनि गामियारिफोरनि गेजेराव रैखाथिनि जिंगाखौ बांहोदों। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव गुदि खिथाफोरखौ मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव फिन डिउरान्ड काप 2025 खुंफुंनाय जागोन। बिटिआरआ आरोबाव मोनसे गिदिर जोलुर फालिथायनि थाखाय साखाफारा जागासिनो। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) सनमान गोनां डिउरान्ड काप जोलुर बादायलायनायखौ फिन खुंफुंफिननो साखाफारा जागासिनो दं। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोसावो दि 18 जुलाइनिफ्राय 23 आगस्ट 2025 सिम जानो गोनां बे बादायलायनायनि 134थि खुंथायनि थाखाय क'क्राझारआ बानजायगिरि थावनिफोरनि गेजेराव मोनसे महरै खामानि मावगोन। डिउरान्ड काप, जाय एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय, आथिखालाव क'क्राझार लारि-लारि थामथि बोसोरनि थाखाय जागासिनो दं। बे फोसावनाया बर' आरो 107 माउन्टेन ब्रिगेडनि लेङाइ बिथोनगिरि कर्नेल हरि थापानि गेजेराव मोनसे गोनां सावरायनायनि उनाव खालामनाय जादोंमोन। भारतारि रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो बिटिआर सोरखारनि थान्दैफोराबो बे मेलाव दंमोन, जेराव बिथांमोनहा थियारिफोरनि सायाव सावरायदोंमोन आरो हाबाफारिनि खालारखौ रोखा खालामदोंमोन। बे मख'जाथाव जोलुर हाबाफारिखौ भारतारि रौनिया हान्जाफोरा अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बाहागोदारिजों गोरोबहोनानै बिटिआर सोरखारनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगासिनो दं। सिगाङाव 13 मेआव मोनसे एखे रोखोमनि बिथांखि लानाय जथुम जादोंमोन, जेराव आसामनि गेलेमु मन्थ्रि नन्दिता गर्लसाया लजिस्टिक राहाफोरनि सायाव सावरायनो थाखाय रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायदोंमोन। क'क्राझारनि स्पर्टस अथ'रिटि अफ इन्डिया स्टेडियामआ फिन खेबसेबाव मोनसे मख'जाथाव जायगा जानो थांगासिनो, जायखौ 2024 मायथाइयाव बेनि बिफाव बायदि ग्रुप इ बादायलायनाय आरो जानो हाथाव क्वार्टार फाइनाल खुंनो हागौ होनना साननाय जादों। जायगानि जोलुर गोसो गुदुं सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो गोजौ थाखोनि जोलुर फैफिन्नायखौ लानानै जोबोद गोजोन्नाय मोन्दों।
फैबाय थानाय हाबाफारिनि थियारियाव बड'लेण्ड एफसिआ गासै मोनबा बिटिआर जिल्लाफोर जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरियाव गेलेगिरि सायख' ट्रायल खुंगासिनो दं। हानजानि थांखिया मोनसे गोख्रों रस्टार बानायनाय आरो 2024 मायथाइनि बायदि गुबुन हादोरारि गेलेगिरिफोरखौ फिन खेबसेबाव लाफानायनि जाथावना दं। जेब्ला सा 6 गेजेर हायुंआरि गेलेगिरिफोरखौ 28 सोद्रोमा हानजायाव सोफानाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ बिटिसि बिजाब केलेंकारिया बांदों। 4 कौटि रांनि थगायनाया आयेनारि राहा लानो हमदों। प्रमद बर'आ गोख्रों राहा लानायनि समायखिरा लादों। सोलोंथाइ बिफानाव 4 कौटि रांनि बिजाब बायनाय जाख्ल'नायनि दाबिजों मोनसे गोनांथार जाख्ल'नाया बिटिसिखौ गोहोम खोख्लैदों। बिटिसि बिसायख'थिनि एसे सिगां जानाय बे बदनामआ गासै बिटिआर राजखान्थियारि दावराव-दावसि सोमजिहोदों। बे केलेंकारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों सोमोन्दो थानाय गं 33 फरायसालिमाफोरनो बिजाब बायनाय आरो दैथायहरनायाव नेमखान्थि गैयैनि बाथ्रा फोरमायो। गागि उकिल बिजय कुमार गौरनि दैदेननायाव दिल्लीनि आयेन फार्म लाल एन्ड एस'सिएट्सनि मोनसे आयेनारि नटिसआ बिटिसिनि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ सिनायथि होदों, जेराव दाबि खालामनाय जादों दि बिसोरो थगायनाय, फाव फान्दायनाय आरो रायजोआरि धोननि जाख्ल'नायाव लोब्बा दं। मावख'गिरिफोरा फोसावबिलाइयाव फारिलाइ खालामजानायफोरा जादों बिएल आहूजा, भाइस चेन्सेलर, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि; जगदीश प्रसाद ब्रह्म, सोलोंथाइ बिथोनगिरि, बिटिसि; अमरज्योति बर्मन, सोलोंथाइ नेहाथारि, बिटिसिनि; आकाशदीप, गासै 33 गनायथि मोननाय फरायसालिमाफोरनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि। आयेनारि नटिसआव सा 4 सुबुं प्रशान्त जैन, राहुल जैन, महित कुमार जैन आरो गौरव जैनखौ आयेन बेरेखायै फोसावगिरिफोरनि गेजेरजों बिजाबफोर होनायनि दाय होनाय जादों, जायफोरखौ गोसोम फारिलाइयाव दोननाय जादों, जेराव इन्डिका पाब्लिशार्स, रिहेब बुक्स, आदि बुक्स, मेट्र' बुक्स प्राइभेट लिमिटेड आरो श्री पाब्लिशार्स दं। बेखौ दाय होनाय जायो दि बे बिजाबफोरखौ गाज्रि थाखोनि लैथोआरि दाखु खालामनाय जादोंमोन आरो जोबोद बांद्रायनाय बेसेनाव फाननाय जादोंमोन। मोनसे बिदिन्थिआव 500 बेसेननि गांसे बिजाबखौ 15,000 रां लानाय जादोंमोन। घुस होनायनि अजदआ जादों। जगदीश प्रसाद ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला 6 लाख रां मोनदोंमोन। अमरज्योति बर्मनआ अजद होनाय बायदिब्ला 5 लाख रां मोनदोंमोन। लाइब्रेरियान खगेन कलितानि सायाव 50,000 रां लानायनि दाय दं। फोरमायनाय बायदिब्ला सुनील मुंनि सासे सुबुङा 1.5 लाख रां बुथुमदोंमोन। बे केलेंकारिया रायजो राजाखौ रागा जोंहोदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', जाय सोलोंथाइ बिफानखौबो सामलायगासिनो दं, बिथाङा खौरां बिजोंजों रायज्लायनानै बुंदों दि जुदि माबाफोर जाख्ल'नाय जादों अब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। जायफोरा पाइरेटेड एबा गाहाय गुन गोनां बिजाबफोर जगायगोन बिसोर साजाजों मोगा-मोगि जानांगोन। जों रायजोआरि धोननि 1 पैसाखौबो बाहायनो गनायथि होनाय नङा। बे थासारिनि सायाव फिन्नाय होनानै बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर'आ केलेंकारिखौ सोंखारिनानै आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों नायबिजिरनो खावलायदों। बिथाङा बेखौ सोलोंथाइ बिथिङाव मोनसे लाजिनांथाव अनागारिनि हाबा महरै बरनायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ भारतारि रौनिया हानजा आरो आसाम पुलिसआ भुट सिम कार्ड अपारेशनखौ फोजोबस्रांदों, सा 7 हमजादों। साइबार क्राइमनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव राहा लानायाव आसाम पुलिसआ भारतारि रौनिया हानजानि गजराज मिलिटारि इन्टेलिजेन्सजों लोगो नांना अपारेशन घोस्ट सिम जागायदोंमोन आरो आसाम, राजस्थान आरो तेलेंगानायाव सांग्रां मोनसे नंखाय सिम कार्ड अपारेशनखौ फोजोबदोंमोन। अपारेशना मोनसे नेटवार्कनि सायाव नोजोर होदोंमोन जाय साइबार थगायनायनि थाखाय नंखाय सिम कार्डफोरखौ बाहायनाय, हादोरनि बेरेखायै हाबाफारिफोर आरो पाकिस्तानाव एजेन्टफोरजों बुद्धि रादाब रानलायनायाव नांथाबना दंमोन। गुबुन जायगाफोरनिफ्राय सा 7 सुबुंफोरखौ हमनानै लानाय जादोंमोन। राजस्थाननि भरतपुरनिफ्राय 47 बोसोर बैसोनि सादिक, 25 बोसोर बैसोनि अकीक आरो 34 बोसोर बैसोनि अरशाद खान। राजस्थाननि अलवरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि आरिफ खान आरो 21 बोसोर बैसोनि साजिद। धुबुरी आसामनिफ्राय 19 बोसोर बैसोनि मफिजुल इस्लाम आरो 24 बोसोर बैसोनि जकारिया आहमेद। धुबरी, मरिगाव आसाम, संगारेड्डी तेलेंगाना आरो भरतपुर आरो अलवर राजस्थानाव खानाय जादोंमोन। सानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ गुवाहाटी आरो दिल्लीनि बिरखं गाथोनफोराव हमनाय जादोंमोन।
बिबानगिरिफोरा जब्द खालामदोंमोन। साइबार थगायनाय आरो आयेन बेरेखा सुंज्रोबनि थाखाय बाहायजानाय 948 सिम कार्ड आरो आइजेंफोर। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि दिपर बिलनि खाथियाव मोनसे गुदामाव अर खामदों। 17 मेनि फुंनि समाव गुवाहाटीनि मुंदांखा दिपर बिलनि साखाथियाव देवस्टाल पामहियाव थानाय मोनसे गुदामाव गिदिर अर नांदोंमोन। जायगानि रिपर्टफोरनि बायदिब्ला फुंनि 1:37 रिंगासोआव अर खामदोंमोन, जाय गोख्रैनो बिल्डिंखौ खहा खालामदोंमोन आरो खाथि खालानि थागिरिफोरनि गेजेराव एलार्म सोमजिहोदोंमोन। हरखाब गोनांथि सिबिथाइफोरा गोख्रै फिन्नाय होदोंमोन। थासारिया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव आपडेटफोर फैगोन होनना मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ सुबुंफोरखौ थगायनायनि थाखाय गुवाहाटीआव नंखाय तान्त्रिक बाबा मस्तान खानखौ खानाय जादों। गुवाहाटीआव डुपिं खालामनायनि थाखाय नंखाय तान्त्रिक बाबा मस्तान खानखौ खादों। पिपल गुवाहाटी पुलिसआ आनन्द प्लाजा गणेशगुरिनि बाबा मस्तान खान उर्फे मसिन खान मुंनि सासे नंखाय तान्त्रिकखौ खायो। बिथाङा अजद होनाय बायदिब्ला सावस्रि जेंनाफोर, मोजां मोनलायनायनि जेंनाफोर आरो फालिथाय आरो मन्त्रफोरनि गेजेरजों दावबायनायाव गोब्राब जानायनि थाखाय फाहामथाय होनायनि दाबि खालामनानै भुगिनांनायफोरनिफ्राय रां खांदोंमोन। गोबां थगायनाय अजदफोरनि उनाव पुलिसआ बिथांनि फसंथानाव गाग्लोबदोंमोन आरो धोरोमारि बेसादफोर, नंखाय फोरमानलाइफोर आरो सन्देह गोनां मुवाफोरखौ जब्द खालामदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला खानआ बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनांनाय लोरबां सुबुंफोरखौ नायदोंमोन। बिबानगिरिफोरा केलेंकारिनि सिमाखौ बेखेवनो नाजागासिनो आरो गुबुन खहा जानांनायफोरखौ सिगांथिं फैनो थुलुंगा होगासिनो दं। बे थासारिया नोगोराव थगायसुला धोरोमारि आसार खान्थिफोरनि बादै बांलांनाय जिंगा सिखांदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।